लोगोफोर आङो बिजावजालिफोरखौ स्क्रिनाव होना होनसै दे आंनि हासबेन्डनि फंबाय बिदा ओमफ्राय गासिखौबो आङो स्क्रिननि दुनावहाय आं होनानै देखायलांसै मानो होनबा बिना पारमिसन बिसिनि पारमिसन मोनालासिनो वाट्सएपआवहाय बिसिनि प्रफाइलखौ चेक खालामनानै फट' खावनानै रायजाबाबो नोंथांमोननो देखायफैबाय आङो नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै दे नाखौ हरसै बायनाय ओंख्रिया दाखा जालायलायबाय लोगोफोर ओरैबायदि गोखै साखिखांबावबाय आं काम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोन साफ्रोमखौ फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोरबै बराय हरजोबलायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' आं आसा खालामो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर ओमफ्रायहाय आंनि कमेन्ट्सआवहाय मोनसे कमन कमेन्ट्स फैदोंलाय मा होनो बे जाहैबाय आब' नोंसिना माबा बिहाव बिखुनजोनि न'खराव जेनेबा बिजावजालिफ्रा साबसे दिनै बेफोरबायदि बिजावजालि बा माबाफ्रा साबसे होनदों आरोना फिसालाफ्रा साबसे जेनेबा आंनि हासबेन्डनि गेदेरसिनबो दं उन्दैसिनबो दं ओमफ्राय आङो खोन्थानो नाजागोन आङो दिनै एसे एनैखौ खोन्थानो नाजागोन आरोना मानो बिदिलै बाबा मानो दै गारहैबाय थायो नायलाय लोगोफोर मैया प्लास्टाराव नायलाय माबायदि हालदैयानो गोलैना होजोबदों बै सिमखा नों मानो खालि दैल' गारोलै बाबा हर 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 दोनै थां ओंखाम संग्रायाव दोनै थां मामि खामानि मावनांगौ ना आंनि फिसा सासेल' औ औ दे दोनदो दे आइदे औ दोनदो गुड मर्निं ले बाबा गुड मर्निं ले बाबा कुसुम कुसुम आइदे आइदे मामि हाया कुसुम कुसुम आइदे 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 कुसुम कुसुम गोलैगोन गोलैगोन गुड मर्निं मामि ले बाबा आय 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 मा खालामनो सानदोंखि नोंलाय आयै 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 बिमाना आखाया थाइगिर दानजोबनानै माबायदि जाजोबखो नै मिनिथावथावखा बोरै बोरै नै बोरै जाबावाखै बोरै जाखो थासानो जाबावला थाइगिर दाननानै बेबायदि कन्डिसन आरोना आङो थाइगिर ओंख्रि जागोन दिनै गोथावनो इलाय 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 बिना बिदिनो हाबनायनि ओमफ्राय नै लोगोफोर ओंख्रि संसैलाय थां बेहा दिनै बिबौबो गैया बिबैबो गैया लोगोफोर मानो होनबा बेना बिबै बिबौआ गिर्जानि सासे बिसासि डिलिभारि जादों आरो ओमफ्राय बेवहाय दाख्लैनिफ्रायनो लांगासिनोखा बिमाया ओमफ्राय दिनैहाय डिलिभारि जागोन बेवहाय थांदों आरोना ओमफ्राय बिबौबो गैया बिबैबो गैया बेहा दिनै खाथायनो बिबै बिबौजोंसो एसे थासाबो बिमाजोंथ' बुजाखायो नालाय थाखाया बुजाखायो आंजों दुस्थ'खायनो सयज' हाथारा बांद्राय दुस्थ'खौ ओमफ्राय नै लोगोफोर थाइगिरा दहाय फुङावनो हाना दोननाय कालार जालायलायथारबाय नै गावनि माबा ओंखारलायबाय फुङाव हानाय नालाय ओमफ्रायहाय लोगोफोर नैबाव ना दं नैबे नाखौनो थाइगिरजों गोथाव संनानै जानोसैलाय आङो बानलुफ्राबो देखाजोबखादों आंहा आराम एवनानै जानोसै संनानै बानलु सामब्राम गुफुर हरबाय नाखौ हरसै गोदौसिगोन बे मोजांनो दौल' थादे डिस्टार्ब खालामसै लोगोफोर आङो बिजावजालिफोरखौ स्क्रिनाव होना होनसै दे आंनि हासबेन्डनि फंबाय बिदा ओमफ्राय गासिखौबो आङो स्क्रिननि दुआरै स्क्रिनावहाय मबाइल स्क्रिनावहाय आं होनानै देखायलांसै मानो होनबा बिना पारमिसन बिसिनि पारमिसन मोनालासिनो वाट्सएपआवहाय बिसिनि प्रफाइलखौ चेक खालामनानै फट' खावनानै रायजाबाबो नोंथांमोननो देखायफैबाय आङो नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै दे आरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम ओंख्रि मोनसान्दि नोंथांमोनजों आङो रायलायनोसैलाय सावरायनोसैलाय औ
जोंना हासबेन्डनि न'खराव साब्रै दं हो मानसिखौ थिनहरग्रोबाय आं ओरैबायदि दुस्थु बाबुआ आयै मा होनबावनो आङो बिस्रा न'खराव आंनि हासबेन्डनि न'खराव साब्रै दं साब्रैयावहाय बिदा सासे देरसिन दं बिदा सासे देरसिना फिसाजो सासे दं ओमफ्रायहाय आनजाया जाहैबाय आंनि हासबेन्डआनो हो देरसिननि उननिया आनजायानो आंनि हासबेन्ड ओमफ्रायहाय बिनि उनावहाय सासे दंबावो बेहाबो न'आवनो थायो ओमफ्राय आङो बेखौहाय बिनि फट'खौ आङो स्क्रिनाव होना होगोन हो बिनि हासबेन्ड वाइफ गासिखौ आङो स्क्रिनाव होना होगोन ओमफ्राय सासे फंबाय दुइसिन दङ बेहाबो हाबा जाबाय बारा गोबाव जायाखै 1 year जाबाय खोमा ओमफ्राय आङो गासिबखौबो आङो स्क्रिनाव देखायनो नाजागोन केबल आङो बिदा देरसिननिखौल' मोनाखै दे बिदा देरसिननिया आंनावहाय नाम्बार गैया हो आंनि हासबेन्डनि बिदानिया नाम्बार गैया आंनि हासबेन्डनि उनावसो आनजायजोब नालाय ओमफ्राय गासिबो दा हिनजाव लायै नङा गासिबो हिनजाव लाजोब्बाय संसार जाजोब्बाय आङो नोंथांमोननो स्क्रिनाव होना होग्रोसै दे फार्स्टनि बिदानिखौथ' आं मोनासै लोगोफोर फट' देखायबावो बिसिनिबो फट' गैया ओमफ्राय बिनि जे आंनि बेवाइ बेनिबो आंनाव फट' गैया हो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा सानसे सम लानानै आङो माबा मोनसे जेनेबा जयै जोङो लोगो मोनलायोबा आं नोंथांमोननो देखायगोन मानो होनबा बिदा देरसिना न'आव थाया बेबो वाइफनि न'आवसो थाहैयो बेबो बेखायनो न'आवबो थाखानाय जाखाया नालाय आं नोंथांमोननो देखायनो हानाय नङा आरो ओमफ्राय बिनि उनाव जाहैबाय आंजों आंनि हासबेन्ड नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो नायनो बालायखाबाय खोमा नुबाय थाखायो आंनि हासबेन्डजों आंजों ओमफ्राय जोंनाहाय ओरैफैलाय बाबा जोंनाहाय नै फिसाला सासे टाक्ला दं बेनो जाहैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि हासबेन्डनि उनावहाय सानै आनजाय दं सानै आनजायखौ आं दाना स्क्रिनाव देखायनोसै बिना पारमिसन बिसिनि पारमिसन लायालासे देखायनोसै आङो नोंथांमोना नायनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाया जाहैबाय आंनि हासबेन्डनि आनजाय बेहा फिसाजो सासेबो दं नोरैथिं नायना लादो फिसाजो सासेया नोरैथिं दं ओमफ्राय गावसोर सानै आंनि हासबेन्डनि आनजाय सासे नोंथांमोनाथ' बेखौ स्क्रिनाव नुखाबाय दाना आंनि हासबेन्डनि आनजाय दंबावो बेखौ देखायनोसैलाय आङो नोंथांमोननो बिस्रा दाबो बेबि मोनथ'वाखै ओमफ्राय दा हासबेन्ड वाइफ आरो बिस्रा ओमफ्राय नैबेलाय नै स्क्रिनाव नायदो लोगोफोर बेनो जाहैबाय आंनि हासबेन्डनि आनजाय दुइसिन बेहा सानैखौबो नायनानै लादो आरो प्रिभियास भिडिअआव थांबा नोंथांमोना नुखागोन अबेबा भिडिअआवहाय आङो बिहावनि न'आव थांनायाव देखायदों बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दे आं बिदा देरसिनखौ देखायनो हायासै फट' दंबा अभियासलि आं देखायगौमोन खिन्थु आंनाव फट' गैया बेखायनो आं देखायनो हायासै आरो बेनोसै आरो लोगोफोर आंहा साब्रै बिबोनां ओमफ्राय सासे बेवाइ दं बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय नै जोंना आनला पटल हानलाबायनानै दोनगासिनो आयै नायलाय मा खालामदों नों पटल हानलाबायनानै दोनगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालाम नैबे लोदोखौ आं बायदि नुयो ना बिफा बायदि नुयो आंना बे बिमबावसैसो बि दादा ओंख्रि नायसै बाबा नै जानोसैलाय लोगोफोर आंना नै मोनखांजोब्बाय एबारहाय गोथाव जानोसैलाय आङो नै थाइगिरना सुरुबखौनो लुबैनाया हाला ओरैबायदि गोखै साखिनानै बोरैबा गोखै मोनखादों आं सुरुबखौ गोरसैलाय गोखैथारनो खेबसे साखिनो सोलाजोब्बाय जानोसै दे लोगोफोर ओरैबादि गोखै बोथोरनि जानो लुबैनानै दंखाथारोमोन थाइगिर अयथासार गोखैखा
गियो आं लिपनो ना दंनो सिनि थाखायनो दोनथि थांनाया दावदै गैला बाबा दावदै गैला दायो रुना होगोन आं जायोबा ayo थाइसेयाव 10 थाखा नयसिन गिदिंमोनबो खालाम ओरैबायदि गोखैनो स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'सैलाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार खालामना होदो कमेन्ट खालामदो बिदिनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोनलाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय